खुलुमबाय। आङो फिसानि सोमोन्दै फंनैसो बुंनो नागिरदों। दा फिसाया बिदिनो बैसागनि 2 थारिखआवहाय माने गारिजों गोग्लैनानै सिनस्रि बायदों। सिनस्रि बायनानै बिदिनो आथिंबो थिखोनो हाया, लोरसोर जाया आरो हासुदैयाबो बिदिनो पाइपसो होनानै दं। दिनैसिम 5 मास जाबाय। बिनि थाखायनो आङो फिसानि एसे डनेट सोर अनसुंथाइ रायजो राजानिफ्राय मोनो खोमा साननानै नैबे फंबाय बा सारमोनखौ लिंहरदों आरो सारमोनखौ लिंहरनानै दा बिसोरनो माखासे खामानिखौ मावनो बिसोरनो हगारनाय जाबाय। सरखारनिसिम मा मदद बियोमोन? सरखारनिथ' दा जोंनि आं सानदोंमोन सरखारनिफ्राय मदद मोनो खोमा, प्रमद सार बा सोरबा फेरेंगा सार बिसोरनिफ्राय मदद मोनो खोमा, अनसुंथाइ मोनो खोमा बिदि सानदोंमोन। दा बेनिखायनो आं बेखौनो खावलायदों। आङो न' खाथिनि हिसाबै आङो बे गथ'नि सोमोन्दै रायज्लायनो नागिरदों। बे गथ'आ बैसागनि खय थारिख होनदोंमोन? 2 थारिखआव बे एक्सिडेन्ट जादों। एक्सिडेन्ट जानानै गथ'आ बे एक्सिडेन्ट जानायनिफ्रायनो मा जाखो गोग्लैनानै दा आथिं आखाइ लोरसोर गैया। बे गथ'नि थाखाय अननानै जेरावबो लांनो हायाखिसै। सिगाङाव एसे एसे नायदोंमोन, थाखा फैसा बिदिनो गैयिनि समाव हायिनि थाखाय बियो एसे नायनाया दुरबल जाबाय। बे गथ'आ दाबो थागोन, जेबो नङा, एसे एसे जानोबो हायो, रायज्लायनोबो हायो। गथ'खौ जोङो बिराद अनदों। दा अननानै रायजो राजाफ्रा एसे अनसुंथाइ हरो खोमा होननानै जोङो बे बाबुमोनखौ लेंहरदों आरो। सरखारनिसिमबो औ, सार प्रमद बर'निफ्रायबो एसे अननानै अनसुंथाइ मोनो खोमा होननानै जों माबानाय जादों आरो दा रायज्लायनाय जादों। बेसेबां बैसोसोनि जागोन बे? बैसोआ 24 बोसोर जाबायनो गथ'आ। लेखा फरायदोंमोन दा? लेखाया सिगां फरायदोंमोन, ओमफ्राय दा फरायला, गावनो खस्थ' खालायो। बिमायाबो दाउ गोदायो, ओमफ्राय दा जेबो अबस्थायानो गैखाया आरो बेस्रा हा हुबो गैखाया, बेनोखा बे हायानो गासिबो। बेखिनियानो आं अननानै रायजो राजासिम खावलायबाय, एसे एसे अनसुंथाइफोर सोरबा हरो खोमा होननानै आसा खालायदों आरो जोङो। बे गथ'खौ जों बोरै बासायनो हागोन बेखौ नाजागासिनो दं आरो। दा थाखा फैसा गैयिनि थाखाय बे गथ'खौबो जेरावबो लांनो हायाखिसै। बिमाया खुनुरुखुमसो जाखायो नालाय, दाउ गोदानानै खामायनोबोथ' इसिबां हाखाया हिनजाव मानसि, आरो बिफा बिदिनो एसे एसे मावफायो। बबे बबे हस्पिटालाव लांदों दिनैसिम? गुवाहाटियाव लांदोंनो, गुवाहाटियाव लांनानै जिम्सआव लांदों। ओमफ्राय फार्स्टआव लवार आसामाव लांदों, ओमफ्राय लवार आसामाव लांनानै ओमफ्राय बिदिनो एसे एसे खाथि खाला नायबाय, ओमफ्राय आगस्टिनावबो लांबाय, ओमफ्राय दा अजा सोगासिनो आरो। ओमफ्राय गारायबो जादों मानसिया। ओमफ्राय दा जों सानदों आरो गथ'खौ जोङो एसे मोजां ट्रिटमेन्ट खालायबावनोसै, फैसा एसे सोरबाफोर अनसुंथाइ हरो खोमा होननानै जों बेखौ मावदों आरो दा खामानिखौ। ओरैनो मा होनो डक्टरफ्रा? डक्टरा सिनस्रि बायदों होनखादों, एक्सरेयावबो मोनखादों। गोलैनानै? गोग्लैनानै सिनस्रि बायदों, ओमफ्राय सिनस्रि बायनानै बे जान्जि ससेनिफ्राय थैनाय बायदि जादों आरो। ओमफ्राय खिन्थु थैयाखै आरो, आथिं आखाइ मावो, सायोबो बिदि आरो। एक्सिडेन्ट जानाय दिनाव बैसागु दिनमोन ना? औ, बैसागु 1 थारिखमोन आरो। ओरैनो औ, 2 थारिखमोन। ओरैनो बैसागु बुंबा मानसिफ्रा जौ लोंनाय मानाय? ओहो, जौ लोंखाया बे गथ'आ, जौ लोङा, बेरायलाबायाबो। जोंनि मेगनाव जों नुखानाय, उन्दैनिफ्रायनो देरनाय, बेमार गैया आजार गैया गथ'आ आरो बिदि। मानि थाखाय एक्सिडेन्ट जादोंमोन? मानि थाखाय माने बियो ओंख्रि ना माबा लायनो थांदों ना बिस्कुट लायनो थांदों होनदोंमोन। ओमफ्राय बेहाय बियो सैमा बारस'ना होदोंनो। सैमा बारस'ना होनायावनो बियो गोग्लैदों। गारियाबो जेबो जायाखै जानाया, गावनावबो जेबो आघात जायाखैमोन। ओमफ्राय सि बिथोराव माबा मोनसे जादों खोमा बिदि होननानै लांबाय आरो डाक्टारनाव। ओमफ्राय लांनानै बिनिफ्रायनो हासुदैबो बन्द', ओमफ्राय माबायाबो सिनस्रियाबो दैखोनो हायि जादों आरो बिदि।